आदा थांगोन नामा? बबाव थांनो? काजलगावसिम आदा कलेजाव। आं थांथ'लागोन। आं बे लामाजों बिराद थांनो बायो। आरे आदा थौना नांगौबा भाराखौ बारा होगोन आं। आरे भाई बुंबायना आं थाङा होननानै। बेयाव थांनानै दा ट्राफिक जामाव फासिहैनांगौबा सानसेनि खामायनांगौआसो गोदाव सोराव जायो। बेबायदियाव सिन्था खालामोबा गारिखौ लाना मानो बाहेरायाव ओंखारबोयो? न' सिङाव उन्दुनानै थाबाय थाबानो जायोना। फैसाखौ होआलासे थांबाय। सरिलै बस हाखु थाखाय बावदों आङो। माखासेखौ दोनथ'ना नामा? आग्लायनायखौ सिगारेट सोबदोलै। ओइ खोरोमदाव रथ'लाय। मा जाखो सोमखोर? नोंनि प्रब्लेमा मा हो? माने एथ' दुगा देखायदों नोङो? नों आंजों एखे क्लासावनो फरायो। दहाय एग्जामाव एसे देखायनो थिननायखौ मानो देखायाखै नोङो? आरो मा नायनो बिनायखौ सारनोसो खोन्थालायबावदों। ओइ बियो नोंनो मानो देखायनो? बियो नोंनो मानो देखायनो? नोंहा मा हारसिङै लिरनो खर' गैया नामा? न'आव फराया नामा नोङो? ओइ नों सिरिथा आं नोंजों रायलायदों नामा? फालथु। मानो? बियो मानो सिरि थानो जेन'बा? बियो थारखौनो बुंदों माथो। एग्जाम दं होननानै मिथिखानानै न'आव फरायना फैनो हाया नामा? नों खिन्थु बारा बुंबाय खोरोमदाव। औ बुंदों। बुंब्ला मा? बुंब्ला मा खालाम नोङो? मा खालामा? लाजनो रोङा साला गामि सिंनि सेंग्रा कलेजफोर मानि बेफोरबायदि गुन्दागिरि खालामनो? नोंखौ नुजेननायावनो हमनो हाखादोंमोन आं जे नों गामि सिंनि मासे सैमा फाग्ला होननानै। फालथु साला थौ। ओइ आसोल बेयाव जिरायना मा खालामबाय थाखौरा नोंलाय? नुवाखै नामा गेम गेलेनायखौ? बेयावनो हारसिं आराम जिरायनानै गेम गेलेगासिनोसो दं। ओजों नोंना क्लासआ बैयाव हारसिं दुखु जिरायनानै दं। मा? नंगौ नामा? माथो थांदोसो बुरखायहैदोसो। र' होमबा थाथ' थांनि आं। रैसु मा खबर अनजालु? माबाफोर बुंनोमोन? नों मिथिया नामा रैसु आं मा बुङामोन? उफ खोनासं अनजालु आं नोंखौ सिगाङावबो बुंदों आरो दिनैबो बुंगोन आं नोंखौ मोजां मोना आरो माब्लाबाबो मोजां मोननोबो हानाय नङा बेनो। रैसु नों मा बे बाथ्राखौ सानहयै बुंदों जे बेनि फिथाइया मा जानो हागौ? मा? बिनि फिथाइया मा जानो हागौ मानि? नाय अनजालु आं सानै हयैनो बुंदों नों आंखौ मोगथाङाव मोननायाथ' गोजाननि बाथ्रा नों आंखौ सिमाङावबो मोननाय नङा। नों दा थांदो थां आंखौ डिस्टार्ब दा खालामबाय थागासिनो नों। रैसु मोजां जुदि मोननो हाखायाब्ला अब्ला मोजां मोननायाव मा जायो बेखौनो खालामना फोजोबसै। फै फै हगार अनजालु हगार। मा खालामनो नागिरदों नों? साला नोंहा एसेबां साहस? मा खालामदों नों? मा खालामदों? आं जेसेबांखि गाज्रि जाया मानो नोंहाथ' बिमा बिफा दङ आंहाथ' बिमा बिफाबो गैया। दिनै नोङो देरा नङा देरबाय नाथाय हिनजावफोरखौ माबायदि सनमान होनांगौ बेखौबो रोङासै नोङो। आरो नेक्स्ट टाइम जुदि बेफोरबायदि आखल नुबावोब्ला आं मा खालामनो हायो हाया बेखौ नों मोजाङैनो मिथिखागौ। माखौ मेगन फेथे फेथे नायदों नोंलाय? थां। साबायखर होनो गोनां गैया नोंनि थाखाय फैयाखै आं बे जायगायाव। आं उन्दैयाव बिमा बिफा गोमाजादोंमोनब्लाबो नाथाय आंनि आमाय आनैया सनमाननि फारसे फोरोंनायखौ खम खालामाखै। आं जेसेबांखि गाज्रि जाया मानो आंनि आइ आफाया एसेबाबो आंखौ फोरोंलांदों जे हिनजावफोरखौ माबायदि सनमान होनांगौ।
बेफोरखौ रोङामोनब्ला बै समाव नोंजों सोरबा जादोंमोनब्लाबो आं सिरि थानाय नङामोन। ओइ सोमखोर थाथ'लाय। मा जाखो? आंनि लामाखौ मानो होथेखो? नोंजों रायलायनो गोनां आंहा जेबो खोथा गैया। आच्छा ओमफ्राय नों माखौथो रागा देखायबाय थाखो? बैबारनि थाखाय आंखौ निमाहा होदो। सरि प्लिज। नों आंनियाव मानो निमाहा बिदों? नों माबाफोर गोरोन्थि मावदों? ओइ बेफोरखौ बाद होदो। आं नोंजों एसेबो रायलायनो गोसो जायाखै। ओइ रथना खोनासंलाय प्लिज बे बाराव नों आंखौ निमाहा होदो। आं गोरोन्थियाव नोंखौ सोबाफ्लांबाय। बुंबायना सरि। जाबाय दे, आं निमाहा होबाय दे। जाबाय दे अब्ला। होनब्ला दिनैनिफ्राय जों सानैजों फ्रेन्डस। फ्रेन्डस। अके फाइन। होनब्ला दिनैनिफ्राय जों सानैजों फ्रेन्डस जाबाय जेब्ला आंनाव मोनसे कन्डिशन दङ। कन्डिशन? मा कन्डिशन? कन्डिशना गिदिर नङा। दिनै क्लास लाला। नों आंखौ बेरायहैहोबानो जाबाय। आंहा नोंखौ बेरायहोनायाव जेबो उसुबिदा गैया, नाथाय आंनिफ्रायबो मोनसे कन्डिशन दं। नोंनावबो कन्डिशन दङ? देसाय बुंनायसाय मा कन्डिशन दङ? जों बेरायहैगोन, नाथाय थाबायनानैसो, मानोना आंनाव गारि गैया। आच्छा जागोन दे जागोन। हेल' सोमखोर, गुड मर्निं। इसिबां फुङाव मानो फन खालामदों नोंलाय? मा नोंनि बायदिबा दासिम फुंसो? फुङाव माब्लाबा बिसिनानिफ्राय सिखारनो रोंफेरदों नोङो? दा फुं नंला जावलिया, 9टा जाबाय। 10टानिफ्रायनो क्लास जायो। खोनासं, दिनैनिफ्राय नों टाइम बायदियैनो क्लासाव थांनांगौ। आं जा बुंदों बेनो। सरि, हानाय नङा। हाया दा? जाबाय दे। दिनैनिफ्राय नोंबो आंजों दा रायलाय आरो आंबो नोंजों रायलाया। दोनबाय आं, बाय। ओइ नाब्ले, रथ'। जायाफ्रा माखौ रागा जोंलाबायखो? जागोन र', थांगासिनो। आरो नै खोनासं, ओरैनो फैब्लानो जानाय नङा। मैया जे आं नोंनो गस्ला लंपेन्ट बायनानै हरदोंमोन ना, बेखौ गाननानै मोजाङै देलायनानै फैखा। आच्छा दे, जागोन, बुजिबाय। दासिमबो नों जेबो बुजियाखै। ओमफ्राय आं होनायखौ गोसोआव थागोन दा? जुदि गोसोआव थायाना, होनबा आंनि आखायाव थैबाय होननानै सानना लाखादों नों गथ'। औलै दे, बुजिबाय। बुजिनायानो मोजां। दे होनबा दोनथ'नोसै, दा लोगो मोनसिगोन, बाय।